गोजोन बेलासिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। आं रादाब आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा गिबिसिन मोननाय बायदि आरो नोंथांमोननि थुलुंगाजों जोङो बेबायदिनो रादाब बुथुमनानै फोरमायनो हाबाय थानाय बायदि नोंथांमोनहा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ खोनासंनानै लादिनि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि सासे लाइमोना सनानि मेडेल देरहासार जानो हादों। सनामाजि बर' मुंनि जोंनि बिटिआरनि सासे लाइमोन हिन्जावसाया UNMAI इउनाइटेड नेशन मायथाइ एस'सिएशन अफ इन्डिया गेम्सआवहाय सनानि मेडेल देरहासार जानो हादों। लोगोसे लाकी दास आसामनि सानै सुबुङा देरहासार जानो हादों। बिसोरो 48 आरो 59 केटेगरियाव गेलेनानै मध्य प्रदेशआवहाय पावार स्टेडियामाव गेलेनानै देरहासार जानो हाबोदों। बे बादायलायनाया 19 जुननिफ्राय लानानै 29 जुननि गेजेराव जादोंमोन। बे बादायलायनायावहाय गासै भारतनि गुबुन गुबुन हादरनि रायजोनिफ्राय फैनानै बादायलायफैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 800निबो बारा सुबुंफोरा बेवहाय बाहागो लानानै बादायलायफैदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गोजोनथाव खौरां दैबानाजों लोमजानायफोरनि थाखाय मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सनवाला बिथाङा दिनै आसामावहाय दावबायफैनानै आसामनि दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नायगिदिंहैदों। मिरुनि सरकारजों सावरायनानै गासैखौबो सुस्रांनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। नखर मन्त्रि अमित शाहा बिथाङाबो रोखायै फोरमायखाबाय होननानै बुंदों। आसामनि गासै जेंनाफोरखौहाय खेथि, न' बां, जिब जुनार जेसेबांनाखि सिलिंखार बिलिंखार धंस जालांबाय गासैनिखौबो डिफेन्स खालामनानै बिनि सायावहाय नायबिजिरनानै गासैबो अनसुंथाइखौ खम समनि गेजेरावनो होनाय जागोन होननानै PM नरेन्द्र मदियाबो फोसावखाबाय होननानै मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सनवाल बिथाङा रोखायै दिनै फोरमायनानै होदों। दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों, रिजाल्टखौल' नायनानै लाब गैया। दिनैहाय बर' बिजोंजों सोलोंथाइयावहाय 611था बर' फरायसालियावहाय सासेल' सुबुं दङ। बेयावहाय बांसिनानो 80 फरायसाफोर दङ होननानै बिथाङा बुंदों। सासे फोरोंगिरियानो 25थासो साबजेक्ट लानानै फोरोंनो हानाया असम्भब होननानै बिथाङा बुंदों। बिथांनि बुंनाय बायदिब्ला दिनैहाय आरो गासै जोंनि आसाम इडुकेसन बर्डनि जे फोरमान बिलाइ हिसाबै 139 फरायसालियावनो निल हाइ स्कुलनि मेट्रिक परिखानि आनजादखौ जोङो नुनो मोननाय जादों। बे बाथ्राखौनो लानानै दिनै आसाम सरकारनि गाफ्लाथियानि थाखाय माखासे गोरोन्थि जादों आरो बे रिजाल्टफ्रा जानो गोनां जादों होननानै बिथाङा बुंदों। गोबां फरायसालियावनो दासिमबो सासेल' आरो गोबां फरायसालियाव सासेबो फोरोंगिरियानो गैया होननानै बिथाङा बुंदों। बेफोरखौ मानो थिरांथा लायाखै आरो गोबां भेन्सार स्कुलफोर दङ गोबाव समनिफ्रायनो मावबोनाय, बेफोरखौ मानो सरकारा दासिमबो जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजायाखै, रिजाल्टखौल' नायब्ला जानाय नङा होननानै बिथाङा दिनै खौरांगिरिफोरनि सिगांजों बिथाङा सरकारनिसिम सोंखारिनाय बाथ्राखौ बुंदों। जोंनि बर'नि बिर जोहोलाव NDBनि गायसनगिरि रनजन दैमारि सारखौहाय बिनानाव डक्टर अनजालि दैमारिजों लोगोसे गोबां ex-NDB आरो जोंनि बर'नि मुंदांखा एक्टर सुखबिर कार्जि बिथांमोनहा माखासे ex-NDB जोबजानायखौहाय सेसन कर्टआवहाय खबर लाहैदों आरो नायदों। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गावजों गाव मदद होज्लायनाय आरो नायज्लायनाय आरो खबर लाज्लायनाया मोनसे गोख्रों सोंखारिनाय खौरां। बारग' बर'नि थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि पिआइएल होनायावहाय बोख्लाय जानाय डक्टर दीनानाथ बसुमतारी बिथाङा बेबायदि बुंदों। बिटिआर गोरोबथाया गोजोन गोरोबथा नङा होननानै बिथाङा बुंदों। बिटिआर गोरोबथाया बर'नि गावस्रालायनाय मोनसे एकर्डसो होननानै बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे दिनै बेलासिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।